हेल' लोगोफोर, गिबियावनो नोंथांखौ फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे निउस आपडेट लाना फैदों फुंबिलिनि। बेनिखायनो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामना जाबाव। दा बायदिब्ला दिनैनि निउस आपडेट सायाव गिबि निउस आपडेट दङ। बर'नि बायखोन्दा डिमापुराव, राजथावनि डिमापुराव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनायनि जाहोनाव मैया सानै सुबुं थैयो, बिफा आरो फिसाज्लाया अबथिरै जिउ गोमायो। बे बेरफ्रुनाया लहारिनि गुदामाव जादोंमोन होननानै सुलुङाव मोननाय जादों। बे बेरफ्रुनायाव जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया बांनोबो हागौ होननानै जायगानि पुलिसा मिथिहोदों। बेरफ्रुनायाव जखम जानाय सुबुंफोरखौ दा फाहामसालियाव लांबाय फाहामथाय होनो थाखाय। नैथियाव दङ, भारतनि आर्मिया दैथायहरनाय खौरांनि फिननायाव चीनआ अरुणाचलनिफ्राय गोमानाय 7 सुबुंखौ भारतनो गथायना होनाय जाफिनगोन होननानै फोरमायदों। मिरु मन्त्रि किरेन रिजिजुआ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। खनसे बुंबावनोसै, भारतनि आर्मिया दैथायहरनाय खौरांनि फिननायाव चीनआ अरुणाचलनिफ्राय गोमानाय 7 सुबुंखौ भारतनो गथायना होनाय जागोन होननानै फोरमायदों। बे खोथाखौ मिरु गेलेमु मन्त्रि किरेन रिजिजुआ गावनि टुइटारनि गेजेरजों टुइट खालामना फोरमायदों। मोजांनि खोथा बियो। थामथियाव दङ, 21 सेप्तेम्बरनिफ्राय क्लास 9, 10, 11, 12 नि फरायसालिफ्रा खुलिसिगोन। भारताव फरायसालि खुलिनो थांखि लाबाय भारत सरकारा। 21 सेप्तेम्बरनिफ्राय क्लास 9, 10, 11, 12 बा क्लास थाखो 9, 10, 12 सिम खुलिनायनि भारत सरकारा थांखि लादों। बेनि थाखाय हेल्थ मिनिस्ट्रिनिफ्राय अफिसियेलि एसअपि पाब्लिश खालामबाय बा फोसावबाय। अफिसियेलि एसअपि हेल्थ मिनिस्ट्रिया। बाखि गुबुन गुबुन क्लासा माला खुलिगोन बेनि जेबो थांखि लायाखै। दा क्लास 9, 10, 11, 12 नि थाखायल' भलन्टारि बेसिसाव माखासे गाइडलाइननि गेजेरजों फरायसालिफोरखौ भलन्टारि बेसिसाव माखासे गाइडलाइननि गेजेरजों खुलिनो थांखि लादों। माखासे गाइडलाइन दङ, जेरै 6 फिट डिस्टेन्स, मास्क गाननांगोन, सेनिटाइजार थानांगोन। कन्टेनमेन्ट जनाव थानाय फरायसालिफोरखौ खुलिनाय होनाय जानाय नङा। भारत सरकारा बे थांखिखौ लादों, बाट आसाम सरकारनिफ्राय दासिम जेबो खौरां गैथ'वा बा मोनथ'वाखै। ब्रैथियाव दङ, रिया चक्रवर्तीनि बेलआ रिजेक्ट जाबाय। दा बिथाङा 14 सान जेलाव थानांसिगोन। एनसिबिआ रिया चक्रवर्तीखौ ड्राग्सनि थाखाय हमबाय, बे खोथाखौ बयबो मिथिगौ। मैया हमदों। ग्रेप्तार खालामनायनि उनाव बिथांखौ कर'ना टेस्ट खालामो, बाट नेगेटिभ फैयो आरो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बिथांखौ कर्टआव लाङो। बे कर्टआ बिथांखौ दा 14 साननि थाखाय जेलाव थिनहरबाय। दा बिथांनि बेला रिजेक्ट जाबाय। दा बिथाङा 14 सान जेलाव थांनांसिगोन। बाथियाव दङ, सिद्धि प्रसाद देउरि। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ, बे खौरांखौ सिगाङावनो मोनफाबाय जानांगौ। बिथाङा गावनि हिन्जावजों गावजों लोगोसे गावसानि न'आव खामानि मावग्रा गथ'खौ 27 आगस्ट खालि उन्दुबाय थानाय समाव दै गुदुं लुनानै होयो। गथ'आ जोबोद गाज्रियैनो जखम जायो बा दोलाजोबो, खामलाबजोबो। दा बिथांमोनखौ पुलिसनि एफआइआर होबायमोन आरो पुलिसफोराबो बिथांमोनखौ खाबायमोन, हमबायबो। आरो सिद्धि प्रसाद देउरिया सिगां डक्टर मावोमोन आरो हिन्जावा मरान कलेजाव प्रिन्सिपाल मावोमोन। दा बिथां आइजो मिताली कनर, मरान कलेजाव प्रिन्सिपाल मावनाय मिताली कनरखौ कलेजनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय। बे जोबोद मोजांनि खोथा जादों। जोबथिया दङ, गुगोलनिफ्राय मोनसे मोजां खौरां। गुगोलाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखायसो बे मोजां खौराङा। कर'नानि थाखाय बिथांमोना सप्तायाव अनलि सानब्रैल' खामानियाव थांनांसिगोन। गुगोलाव खामानि मावग्रा सुबुंफोरा सप्तायाव अनलि सानब्रैल' खुलिसिगोन। शुक्रबार, शनिबार, रबिबार बे सानथामा बन्द' थागोन बिथांमोननि थाखाय। बे थांखिखौ कर'ना भाइरासनि थाखायनो लानाय जादों होननानै बुंदों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक, कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोननि थाखाय माखासे फुंबिलिनि बेलासिनि रादाब लानानै फैगोन। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो हाबाव। एसेनोसै।